हिंदू धोरोम सिबियारिफोरा फालिनाय गणेश चतुर्थी एबा गणेश फुजाया हादोरनाङैनो थांनाय 7 सेप्तेम्बराव जायो। गणेश चतुर्थीजों लोब्बा लाखिनानै खायसे ओनसोलाव बायदि मेहेरगोनां हाबाफारिफोर खुंबोदों। बेबायदिनो क'क्राझार जिल्ला सिंनि फकिराग्राम हालामावबो गणेश चतुर्थी फालिनायजों लोगोसे बायदि मेहेरगोनां हाबाफारि जालाङो आरो 10 सेप्तेम्बर अदेबानि मैया जोबथा हाबाफारियाव गणेश मुसुखाखौ फोजावहरनाय जायो। नाथाय मोनाबिलि समाव गणेशनि मुसुखा फोजावनाय समाव खुंथायनिफ्राय मोब्लिब सोरांनि जेबो राहा खालामनाय नुनो मोनाखै। जायनि जाउनाव खोमसिनि गेजेरजोंनो गणेशनि मुसुखाखौ रायजो राजाफोरा फोजावहरो। আপনারা প্রশাসনে কি আহ্বান জানাবেন?